Hello, finally, Vidya, mane. नहीं देखा ना गाइस नहीं पूरा बेस्ट नुआ है ब्लार फोरा बनाय सांग मोजां एक्युरेट जायो ओके लोगोफोर वेलकम बैक टू YouTube चैनल लोगोफोर मथा-मथि 20 days जाबायमोन नामा आं माने YouTube आव आपडेट माने स्ट्राइकआ लोगोफोर दिनजो खुलिदों आरोना माने बैसागो बायनासो खुलिबाय माने जेबो भिडिअ होनो मोनासै आरोना बहुत आफसोस आं आयु बहुत भिडिअ होनो गोसोमोन आं लोगोफोर थ' माथो खालामनो दिनैसो आंनि YouTubeआ एसे थांखांदों आफ्टर 20 days आरोना थ' लोगोफोर जियानो जायामानो हेपि बैसागु बयनिसिमबो थ' बैसागोनि खुसियाव आरो YouTube खुलिनायनि खुसियाव मोनसे आं दायो लोगोफोर मबाइल बायनो थांगासिनो एज ए इमप्रुभ दा भिडिअ क्वालिटि आइफोन नङा दै जास्ट एसे हायार सेगमेन्टनि आरो हाय माने साननैसो उनाव आं लोगोफोर आं खालामगासिनो सिक्किम राइड आरोना बे अलमस्ट 2000 किल'मिटार जागोन आरोना बेयावथ' बे सिक्किम राइडनि थाखाय आं मोनसे माने मोजां क्वालिटि नांगौ आरो ग'प्र'बो लानो हानाय आंनि साननैसोनि गेजेराव लायाबो जानानै लानो हानाय आरोना फैसानि खुरां नङा होमबा फैसा बाजेट मिलायबानो जाबाय आरोना थ' बेनिखायनो आं एसे क्वालिटि इमप्रुभ खालामनो थाखाय लोगोफोर आं दायो थांगासिनो टंलायाव मोनसे मोजां क्वालिटिनि मबाइल लानो आरोना नुगासिनो मा मबाइल जागोन बियो बहुत मोजां दै मथा-मथि 30-40नि रेन्जनि गेजेराव आरोना 30-40,000नि गेजेराव आरोना थ' लोगोफोर नै दायो माने जों गामियाव माबा सोलिगासिनो फांसन आरोना थ' बेयावबो एसे खामानि दङ जास्ट एसे थ' लोगोफोर नै फांसन माने फिसा आरोना गामिनिनो जास्ट दायो खन्थाइ आवरायनाय जागोन गान रोजाबनाय जेवजा मोसानाय बिदि एसे जागोन ओमफ्राय आं लोगोफोर बहुत बुंबाय रावबो मोजां कास्टमार मोनाखै आंनि बाइकखौ फानगोन आं सोरबाफोर इन्टारेस्टेड बा प्लिज कमेन्ट आरोना अके नाम्बार हरबानो जाबाय मोजां जागोन दे आरो सोरबाफोर इन्टारेस्टेड मारबा 220आव हा फेसबुकआव एसे कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं नाम्बार हरनानै मोजाङै रायज्लायगोन नोंथांजों थ' नै दिनै आलासि फैदों जोंनाव दाहरु दिनै थियेटारनि एक्टर बियो साला थियेटाराव थांनानै खारखोमादोंलै बियो बिराद दुस्थु जेबो नङा सिगाङावसो नाय बेफोर बहुत गोदोनि 2000 बेसेबांलै 17 जागोन ना 17 जेबो नङा इउटुब जारिनि जोंनिया फार्स्ट लोगोआ नै जोंनिया नुबाय थाखायो ओमफ्राय नै बिमाया बैसागो बोथोर मा बुंनो सानो दिनैसो खुलिदों ना इउटुबा इउटुब खुलिनायनि हेपियाव अनलायजां मैयाबो ओंखाम जानाय जायासै ओंखायनो जादों आङो आयो मान जासिदो हराव जासिदो गैया हराव जानाय जायासै आं जादो सानदोंखो आं माने मैया जों बेरायनाय जाबायना बहुत बेरायबाय जों बैसागोनि मैया फुरा हरनि दुटिसो मोनखादों आरोना थ' दिनै दायो माबा फैगासिनो हा माने अनसु ब्रह्म फट'ग्राफिया माने आबुनि एसे फिसा शुटिं दोङो जुदि आबुनि थ' हायोबा बेखौ बेसे देखायगोन आं थ' लोगोफोर दायो नै दुगैखांबाय फ्रेशनो ओमफ्राय दायो दसे उनाव बेयाव माने जोंनियाव एसे खन्थाइ आवरायनाय जागोन गामियाव थ' बेयाव एसे माने जास्ट एसे खालामनांगौनो एसे बुंहरदों गामिनिफ्रा थ' बेनिखायनो एसे खालामनोसै आरो जोंनिया नै अनसु ब्रह्म मोना सहैबाय माने मोनसे शुटिं आरोना माने मा शुटिङाव मा जादों बेखौ एसे बुंगासिनो दं आं दे माने शुटिङा ओरैबायदि शुटिङा दाखालिनो जाखाबाय खिन्थु 10 सेकेन्डनि क्लिप थालांबाय नै बेस्टारफोरा दा बेनि थाखायनो शुटिं नै जानानै फैनानै मोनसे समनि थाखायनो नङाबा दिनै रिलिज जाबायमोन तलफोर नै एक्टरा नैबे बिथाङानो जोंनिया गस्लाफोर गाननाया माने कपिराइट आं दासो खारदोंनाथ' बेयावनो आरो रिकपिराइट नांलायबा मा जागोन होननानै आंनि भइसखौ सोआसै आरो माने गाननि मेथाइ सोलिगासिनोमोन नै बिथाङा अनसु ब्रह्मआ माने मोनसे देमसि सं फैगासिनो माने दा फैबायनो अनसु ब्रह्म फट'ग्राफि इउटुब चेनेलाव थ' बिदिनो एसे 10 सेकेन्डनि क्लिप थालांदों नालाय थ' बिनिखाय एसे बिदि आरो माने शुटिं लाखिनाय जाबाय आरोखि हा लोगोफोर बायना थांगासिनो टंलायाव मबाइल लायगोन लोगोफोर दायो नै सहैबाय दखाना जाबाय नै बरवा रेडिअ' हाउसनो टंलानि बहुत फेमास मोनसे मबाइल स्ट'र बियो थ' लानोसै लोगोफोर ना थ' मबाइला जाबाय लोगोफोर रियेलमि 12 Pro Plus थ' बेखौ माने जों चुज खालामदों आरोना थ' माने मोजां बाजेटनि हिसाबै माने केमेरायानो जा मायानो जा पारफरमेन्सआ सब माने बरिया आरोना थ' बेखौ लानाय जाबाय थ' नै नायगासिनो मिथिया हेल' ini mau beli apa ya na Realme na Reno bakal kalau ke nih mobile nih Realme 12 Pro Plus mana biau nih 120x zoom dengar na nih 120x zoom mana 40,000 masih dolar na tuh dah manjat bininya 30 gimana 34 na 34,000 ini masih tahu nih 120x zoom udah deh guys tahun deh dia thangbai nih naik Lihat tang nih 6 थांबाय ना 16 17 खिन्थु एसे माबा जालाङो जानायालाय माने गावलाङो खिन्थु बाजेटनि हिसाबाव
मुनसट लानो बेस्ट आरो ना माने मुनसटनि थाखाय केपासिटि जों बुस्थु होयो लेगा बेटी इसको ओमफ्राय बेयाव मोनसे बहुत मोजां अपसन दङ दै 3x पेरिस्कोपिक जुम ना माबा होनो बेखौ बेयाव माने DSLR बायदि बेस्ट जायो आरो नै माने ब्लारबो जायो आरो 3x जुमबो जायो नावलाय नायनि माने बाजेटाव बिदि गैया आरोना बेयो 3x माबाया देखा ना गाइस नै पुरा बेस्ट बिनो आरोना नैबेनो बेस्ट फट'ग्राफिनि मबाइलाव DSLR बायदि नांखायो पुरा bisa karena ini गाव खायाखौ मथे Dubre ayu langsung sini. Doro bukan nuah mobile belajar na nih dah sampai deh bukan nuah na ya belajar pernah na sang musa accurate aja Muria sampai malah ke 12 Pro Plus lawai iPhone kelan Hotel थांबाय 40,000 Yaudah. Temperan dekat sonar. Happy? Are you happy? Kitna happy ya? बहुत ज़्यादा Nama sana dekade. नंबर भी सब हिंदी को Misalnya. Mana bengko sen to mana Tingkat mana ada? What is this? bengko jitu puisa olale sen mara he onur ase Card display ni proses ni. Itu glue na gitu. Glue liquid. Hello, finally, Bitya, mana? Macam apa dengar na? Mana besar ya, bibet ada benar besar masian fine 2 years sian fine mana 2 years sian fine mana birthday aku kan nani, jadi bah, mune zai na. Penada ni biasa biasa. Gitu deh, miliar ada sang dami bi, kayak kom dami bah, kan gitu sang dami bi na. Bukan na, tadi mana macam apa nani? Belak miliar nani. Kalau mau tang baik 40,500. Hotel. Sempar lawan ni. Pas 10,000 yang mobile deh, masa lagi. Ini free dah. Sampai angnya mana, angni sudah dami sudah berada. Pernah pun na iPhone lagan dah pun ya, so budget miliar kayak menisisan tak lana kira na, dosan isi nopi kira na. So mana yang sandawan finance lagan lagi no finance saya, ane si lah segazri. So ini kita rek laba pura, case lah kana sinar na. So biasa lagi pernah.